खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 15 आघोन 1433 मायथाइ एबा 1 डिसेम्बर 2023 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय फोथायनायजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि आखा-फाखाथिखौ बांहोनायाव गोजोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। नोंथाङा माखासे गोहोम गोनां सुबुंफोरखौ लोगो मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ दुंहाव थागोन। नोंथाङा खामानिनि थाखाय मोनसे बिथांखि बानायनांगोन, नङाब्ला जेंनाया बांनो हागौ। नोंथांनि खुदियाया साख्रिनि थाखाय न'निफ्राय गोजानाव थांनांनो हागौ। सम्पथिखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव फारागथि थागोन। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन। नखरारि सोमोन्दोआव गोबां अननाय थागोन। नोंथाङा लोगोफोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन, नाथाय बोथोरा नोंथांनि सावस्रियाव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ, बेनिखायनो नोंथाङा एसे सांग्रां जानांगोन। जुदि नोंथाङा गुबुन साख्रिनि अफार मोनो, अब्ला नोंथाङा बेयाव गोख्रैनो हाबनो हागोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथांनि सिङाव थाखुमानाय आरिमुआ ओंखारबोगोन, जायखौ नुनानै सुबुंफोरा सोमोनांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे फिथाइगोनां सान जानो थांगासिनो दं। न'आव जायखिजाया गोथार हाबाफारि खुंनायनि थाखाय आबहावाया गोजोनथाव जागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि बिफाजों माबा मोनसे बाथ्रायाव गोरोबलायै दंमोन, अब्ला नोंथाङा बेनि थाखाय बिथांनियाव निमाहा बिनांगोन। नोंथाङा नखरनि बिबानफोरखौ गोरलैयै आबुं खालामनो हागोन। नोंथाङा हाखु-दाखु जायखिजाया थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। सांग्रांथि गैयैनि थाखाय नोंथाङा दुखु मोनगोन। जुदि नोंथाङा फालांगियाव माबाफोर सोलायनाय लाबोयो, अब्ला बेयो नोंथांखौ माखासे खहा खालामनो हागौ। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाइ गोनां सान जानो थांगासिनो दं। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव आबुं गोसो होगोन। नोंथांनि गावारि जिउआव गोजोन फैगोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोरावबो एसे सनमान मोननो हायो। जुदि नोंथाङा नोंथांनि खुदियानिफ्राय जायखिजाया खामानिनि बागै माबाफोर मिजिं थिदोंमोनब्ला, अब्ला नोंथाङा बेखौ मावफुंगोन। नोंथांनि न'आव सासे गोदान आलासि फैनायजों आबहावाया गोजोनथाव जागोन। गारिखौ सांग्राङै सालाय, नङाब्ला जाब्रबथाय जानो हागौ। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोबाव समनि जेंनाफोरनिफ्राय उदां जानायनि सान जागोन। नाथाय नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव माखासे गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिनो हागौ, जायखौ नोंथाङा रायज्लायनानैल' बारग'नांगोन। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनो लुबैयो, अब्ला नोंथाङा बेखौ सोलायनो हागौ। जुदि नोंथाङा सावस्रिनि बागै सांग्रांथि गैयै दिन्थियो, अब्ला बेयो उनाव मोनसे गिदिर जेंना जानो हागौ। नोंथाङा सोरनिफ्रायबा जोबोद सांग्रांथियै रां दाहार लानांगोन, मानोना बेखौ सुख'नायाव नोंथाङा जेंना जागोन। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाइ गोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा फरायनायाव जोबोद गोसो मोनगोन। फरायसाफोरा जायखिजाया ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेयाव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नोंथाङा नोंथांनि खाथि-खाला थानाय सुबुंफोरनि बाथ्राफोराव आबुं गोसो होनांगोन आरो गावनि गाज्रिफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन। नखरनि जायखिजाया बाथ्राखौ न'निफ्राय बायजोआव दाथांहो। नोंथांनि सावस्रियाव जौगानाय गाहाय थागोन। नोंथाङा नोंथांनि खुदियाखौ दावगानायखौ नुना गोजोनगोन। नोंथाङा गंसे गारि बायनो हागोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन। नोंनि ओंथिया मानसिफोरनि थाखाय खामानि। नोंथाङा खामानिफोराव आबुं गोसो होगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय मेंदोंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन।
सोरबा बायजोनि सुबुंनि बेलायाव गोनांथि गैयाजासे रायज्लायनाङा आरो नोंथांनि लोगोफोरा नोंथांनि साननायजों गोजोनगोन। जुदि नोंथाङा खामानिनि सोमोन्दै माबाफोर सुबुरुन होयो, अब्ला नोंथाङा थारैनो बेखौ मावफुंगोन, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन, नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नखराव सासे सोद्रोमानि हाबानि सोमोन्दै सावरायनाया सोलिबाय थानो हागौ। नोंथाङा नोंथांनि दावबायनाय समाव माखासे गोनां खौरां मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया गोथार फोरबोआव बाहागो लानो हागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि बागै हाखु-दाखु दिन्थिनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला बेफोराव माखासे दावराव-दावसि जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि आरामनि बेसादफोरावबो आबुं गोसो होगोन। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय खारनायजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा मोनसेनि उनाव मोनसे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंथांनि खुसियाबो 2 गुन जागोन। आरो बायदिफोर बायनायाबो नोंनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिजों बिबानगोनां खामानि मावनांगोन। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। जुदि नोंथांनि जायखिजाया मावथांखिया गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै दंमोन, अब्ला बेखौबो फोजोबनो हायो। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा मोनसे गिदिर रां थिसननायनि थाखाय सानथांखि बानायनो हायो। गावनि गथ'नि सोलोंथायाव मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय नोंथाङा बिसोरनि फोरोंगिरिफोरजों रायज्लायनांगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव आइजो लोगोफोरजों सांग्रां जानांगोन। नखरनि फिसा-फिसा गथ'फोरा नोंनाव माबा मोनसे बिनो हागौ। नोंथाङा बिसोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन। नोंथांनि खामानिखौ लानानै जेंना सोमजिगोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय माबा मोनसे जुनिया जानो थांगासिनो दं। ओरैबायदि मोनो दि नोंथाङा बिहाव-बिखुनजोनि फारसेनिफ्राय सोरबा सासेनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोदान साख्रियाव गोसो जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बादायगिरिफोरजों सांग्रां जानांगोन। नोंथांनि जायखिजाया गिदिर थांखिया आबुं जानायनि थाखाय खुसिनि जेबो जायगा थानाय नङा। नाथाय जुदि नोंथाङा नोंथांनि अलसियाखौ नागारना सिगांथिं आवगायलांगोन, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव नोंथाङा जेबो सांग्रांथि गैयैनिफ्राय गोजानाव थानांगोन। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा दोबैनाय रां मोननानै गोजोनगोन। नाथाय नखराव माखासे बेले-बेजेनि थाखाय नोंथांनि गोसोआ जेंना सोमजिगोन। नोंथाङा गावनि गोसोआव गाज्रि साननायफोरखौ लाखिनो नाङा। साख्रियाव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथाङा प्रम'शननि बागैबो रायज्लायनो हागोन। नोंथाङा गंसे बायदिफोर बायनो हायो, जाय नोंथांनि थाखाय मोजां जागोन आरो नोंथांनि गोसोआबो बांगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।